मासे जारलालै सयथिबो मायाव गोग्लैफ्रांखो फासिजालनि जेयावसो गोग्लैना थाना महाजारला जाबायलै सयथिबो लायाबानो मोजांमोनलै सयथिबो लालाबायनानै दाना महाजारलायावसो गोग्लैनांबाय आजां गाजांनो खाफालानो मासे दुखुथाय बिरखो मा जाखो दाबो ओंखाराखै मानो थुमाबार ओंखार टाइम गैला थांनोसै होद आं थाङालै लासिंसिंनो नों हारसिं थां सोरखौ लानानै थांफा मा होनदों नोङो नों थाखानानै आंलाय मानो मालायजों थाङो हा बिफा जानो गोसो दङब्ला माबार ओंखार आं मिथिखाया बिफा जानो गोसोबानो नोंजों खिथु खारबाय थानांगौ नामा आङो नोङो हारसिं थांनो हाया आंखौलाय मानो नांलायलायगौ जाखो सिगाङावबा नोङो आंजों खिथु खारबाय थादोंमोन दाबा बिसिमखौनो थांनो हाया जाहैबाय माबारथ' आं मिथिखाया टाइम गैला माबार ओंखार दा सानदुलाय लांगोन सान्दुं गोसाफ्राव थाब थांना थाब फैफिननांगौ माबार ओंखार आं थाङा होनदोंलै खोथाखौ माने बुजियाफालाय बे नोंसिनि इसेबां जोगै महिला पार्टि थानायाव आं हाबनानै थाहैनांगौ नामा लासिंसिंनो आं थाङा सोरखौ लाना थांफा सिगाङावबा जोगो मानसि गोनाङावनो आंखौहाय खानायाव बोगथिंलायनानै लाबोनाया बेखौबा लाजियाखै दाबा हिनजावखौ डाक्टरनाव लांनायखौबा लाजिबाय थादों आरोना आं मिथिखाया माबार ओंखार हाबाब गोदोना गोदो थांखांबायब्रा बेफोरखौलाय मानो रायखांबाय थाबावनांगौ जाखो दुनिया मानसियालाय मा होनबावनांगौ जाखो आंखौलाय लासिंसिंनो नोङो थांनो गोसो दङब्ला नों ओंखारलांदो थां थाबैनो नङाब्ला नोङो आफाखौ लानानै थांफादो थां आं थाङा आं लाजियो एफाग्राम बुरजा मानसि गोनाङाव जोगोनो लाजियोलै आं थाङा नों मा होनदोङो आंलाय आफाखौलाय मानो लांफानांगौ जाखो नों थाखानानैलाय आफाया आंनि फिसायना नों आंनि फिसाय लाजिया बियो साला बिफाखौ लांफानो थिनो माबार ओंखार आं मिथिया आं दख'ना गानहैग्रोनोसै माबार जल्दि ओंखार बिफा जानो गोसो दङब्ला नोंहा गथ'नि सायाव एसेबो साननाय गैथारला आरो बिरखो हा सिगाङावलाय माथो नोङो गथ' नांगौ होनबाय थानाय दालाय मानो गथ'खौ लाबाय दालाय मानो रिसिखौ डाक्टरनावबो लांनो हाया मायावबो लांनो हाया ससे लामायावनो साइकेल दैखांना लांनो हाया आं मिथिखाया माबार जल्दि ओंखार माबार ओंखार सानफ्रामबो दावराव खालामबाय थायो बियो गावबागाव आथिं आखाइ दङ गावबागाव थांनो हायै बायदिनो सानफ्रामबो आंखौल' नांगौ हारसिंनो जेबो खालामनो रोंखाया फिसाय गैयाबानो लाजि होनायखौबो बुजिया थांनो लाजि होनायखौ थांनो लाजियोबालाय मानोथो हिनजाव लानाय होनबालाय मानो लाबोनो आंखौ होनबा इसेबां जुदि लाजियोबा लाबोनाङामोन ना आंहा दस्राजों थांब्ला नोंनिफ्राय साबसिन हौवाखौनो मोनबावखागौमोन आङो आलो गोजोनैबो संसार जानो हागौमोन आङो नोंनाव फैनानै जारलासो जाबाय आंबो गोरोन्थिया भुल जाफ्लांबाय आरो सानैनाबो दालाय बुंनालाय माथो मोनबावनो ओंखारदो आरो आंखौलाय बारा गोबाव नेबाय थाया दे होनखाबाय आङो माब्ला ओंखारबा थादो ओंखारसैना र'रा नङा बेवहाय माबा दिन्थियाथ' खालामहैथां मानो इसिबां गाज्रि जाखोथाय बे बिरखोआ हिनजावखौ लानानै इसिबां आलाय सिलाय खालामथारो फैयाबासो हामगौमोन आङो फैना लाफ्लांनानै जारलासो जाबाय आफानि न'आव थाबाय थाबानो बिसिबां आलो गोजोनै मोनजाबाय थागौमोन आङो दाहासिम बेनाव फैना लानानै गाब्र' फैबायसो आङो बिफा जाबायना थुदो माबा थाब फैनोसै ओरै खोलाफाराथिंबो थांनांगौ आमाय मोनथिंजाय खबरफोरखौ मोनोब्ला बिसोरबो जि खुसि जागोन माबा थुदो बिमा नोङो फिसाजोनाव एसेबो सोंलायथारिया गाज्रि जाबायदां हाबानि डेटआ फिक्स जाखाबाय फैगौ रबिबारावनो जागोन आरो मा सोंबावनांगौ दङ जाथि बंसफोरनो माबार खबरफोरखौ हैनोसै आरो हाबानिबो एसे खामानि मावनांगौ दङ ना माबा थुदो होमबाबो बिमा गथ'नि गोसोआव मा सानदों मा सानाखै एसे मोजां गाज्रिफोरखौ सोंस्लुयोब्ला मोजां जागौमोन आरो नोंनि खामानि मावनायखौ आङो साबद्रायनाय मोनासै बिमा नोंनि खोथाखौल' साननानै बोरै जानो फिसायाबोथ' मोजां गाज्रिखौ साननो हानाय गोहो दङ बिनिबोथ' खोथाखौ लानांगोन नोङो बियो मा सानदो मालायनि न'आव थांगोन दानो मोजां गाज्रि मिथिनाय नङा माबादिबा न'खरफोराबा नुनायावसो मोजां नुदों सिङावबा माबादि रोखोमनि दा नोङो बेफोरखौ मिथिया हसिया जबरदस्ति फिसानि सायाव हुकुम होबाय थानाया मोजां जायाखै बिमा नै बिफा नोङो बेफोरखौ बारा सानबाय थानो नांला माबा थुदोल' खबरफोरा गामियावबो होजोबनांगौ दङ
खोथा होखानायखौ आरो आङो दाननो हाला जाबाय जाखाजोबखाबाय फैगौ रबिबाराव हाबा दङ मथथे दङ हाबायाव जिरायनांगौ हाबा जानांगौ आरो हरनांगौ खामानिया जोब्बाय थ'दो नोङो बिदिब्ला मामि फिसा ओरै फैनाय माबि मा मानो लेंहरदों आब'आ दंना न' सिङाव औ मामि दङ नै मा आं नोमायमोनथिं थांनो नागिरदों हाबानि लाइजाम हैनो आरो नोमथैमोनथिंबो थांगोन आङो एसे मोनाबोनो हागौ केटारिंनि माबायावबो हाबोनांगोन मिन्थिबाय आब'खौ एसे खेल खालाम आरो बेखौ जेरावबो हगार हरनो नाङा आं मोनाबोयोब्ला ओंखामखौ संना दोननो थिन मिन्थिबाय जागोन मामि आं थांनोसै नोमफाबो थांगोन दरजाखौ मारिनानै थादो न' सिङाव थादो औ मामि जागोन थारमाने मामिया आब'खौ हरथासै आरो आब'आथ' मिथियाखै खोमा आं खोन्थाहैनि र' आब' सना सानफ्रामबो गाबबाय थानानैनो महरानो गैलायलांथारलायावनो थाबाथाव ओंखामबो जाया माबो जायानो आब' आइमोनहा आमाइमोनथिं थांदों हाबानि लाइजाम हैनोनो ओमफ्राय नोंखौ जेरावबो थांनो थिनाखै आगै आइयालाय मालाथो आंखौ बबेयाव हगार हरफेरखो सिगांनिफ्रायनो माथो जेरावबो थांहोखाया आंखौ दाथ' मोजांसो जाबाय बाहायबा थांजानो गिनानैनो दरजाखौनो मारिथेनानै दोनबाय थायो आगै आइमोना थांबाय औ आब' आइमोना थांबाय बाबाजों आइजों ओंखारलांबाय दासो आब' नों बेबायदि गाबबाय थानो नांला गाबनानैनो नोङो बिराद हामलाय लांथारबाय आगै नों जेबो मिथिया नों सिरि था आंनि मेगननि मोदैया ओरैनो गवाखै आंसो मिथिगौ आंनि बिखायाव बेसे रोहो अर खामगासिनो दङ जेराव गोसो गैया बेवहाय थुसोमबायगासिनो जेराव गोसो दङ बिनि जेबो खबर गैया दासिमबो आब'आ गुमेलिंसारखौ जा मोजां मोनो नाथाय गुमेलिंसारा दाबो मानो फैया मा जाखो हे भगबान माबार फैयो थादो आब'नि जिउआव आरो आब'खौ लांफैहोदो आब'नि हाबाया फैगौ रबिबारावनो जाथारसिगोन हाबानि सिगां गुमिया जुदि फैनानै लांफैयोब्ला जोबोद मोजां जागौमोन आब'नि मेगनाव सानफ्रामबो बेबायदि मोदै गबाय थानायखौ आंबो नायनो हाया जाबाय आब' आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि मा खोथा सों दे आब' गुमेलिंसारा दाबायदियाव फैयोब्ला बा दिनैनो दानो फैयोब्ला नोङो बेजों थांगोन ना थांला माने आब' हाबायाथ' फैगौ रबिबारावनो जागोन बेखायनो सोरनिबा फन फैदों आब' नोंनि मबाइलाव सोरनि जागोन लोगोफोरनि सोरनिबा जानो हागौ आं हमैनि आब' हमहै थां आंखौ सोङोब्ला गैया होनना बुंहर हेल' सोर बुंदों आब' गैया मा गुमै र' आं आब'नि फैनो र' दसे नेथ' र' आब' नोंनि फन फैदो आं होनखाबायना आंखौ गैया होनना बुंहर बुजिया नामा नोङो खोथाखौ फंसे बुंबा खोनाया जावले बुंबाय थानांगौ बेखौबो आब' सोर हरदों खनसेथ' फनाव नायहर होमबासो मिथिगोन नोङो सोर हरदो सोर जानो सोरबा लोगोफोर जागोन आरो नङाब्ला सोर जागोन आब' खनसेथ' फनाव नायहरदो होमबासो मिथिगोन नोङो सोर हरदो मा लिंसार हरदो आगै आं होनखादोंना नोंखौ सानसेब्लाबो आंनि लिंसारा आंनि खाथियाव फैगोन होननानै गमामायैनो दिनै लिंसारा फन हरबाय नुदोंना आगै लिंसार आब' गुमिया लाइनाव दङ रायलायहरदो हेल' लिंसार औ हेलिना आं लिंसार एसे गोबावनि उनाव नोङो दिनैसो फन खालामबाय आंनो ओइ जाम्बि मानो गाबदों खिरखिथिं फैलाय खिरखियाव थाफैनानै आंखौ नाहरलाय नोङो
मा? आं खिरखियाव थाना नाहरनांगौ? नों अबाहाय दङ? आं नोंखौ जा नायनो लुबैदों। लिंसार, आं नोंखौ जा नायनो लुबैदों। नोंनि रुमनि खिरखिनिफ्राय आंखौ नाहरनाय। आं अबेहाय दङ? र', आं थांगासिनो दङ। हे, सरप्राइज! लिंसार, नों फैमारबाय ना? लिंसार? औ हेलेना, आं फैबाय। गाहायाव ओंखारबो। ओइ, माखौ सानहाबबाय थाखो? आंसो नोंनि लिंसार। आं फैबाय सना, नोंखौ लांनो थाखाय दिनै। फै आंनि बिखायाव। लिंसार, लिंसार, जोंनि मोजां मोनलायनायनि सायाव आंहा गोबां फोथायनाय दङमोन आरो आंहा नोंनि सायावबो गोबां फोथायनाय दङमोन। दिनै बेसेबा गोबावनि उनावबो नोङो आंनि खाथियाव गिदिंना फैफिनबाय। ओइ जाम्बि, मानो गाबबाय थाखो? आं फैफिनबायना दा? गाबनांला सना, नोंनि मेगनाव आङो मोदै थोबसेबो नायनो हाया। सिरि थादो। आं मिथिखागौमोन लिंसार, नोङो सानसेब्लाबो फैफिनखागोन होनना। आरे जाम्बि, मा सानबाय थायो नोंलाय? आं फैयाबा अबावथो थागोन? आङो नोंखौ मालाबा बावनो हादोंना? हायाखै। आंनि बिखायाव रोखा रोखा नोंनि नामानो लिरनानै दंखायो हेलेना। आं नोंखौ बावनो हाया। आं जेसेबांखि गोजानाव थाया मानो, नोङो आंनिनोखा आरो आङो नोंनिनोखा। ओइ जाम्बि, ओरै नाहरनाय। मानो गाबबाय थादों नोङो? गाबनाङा सना, आं फैबायना दा। ओमफ्राय नोङो आंखौ बेयाव गसंहोबाय थानोसै ना न'आवसो लिंलांगोन? लिंसार, आंहा नोंनो गोबां खोथा खोन्थानांगौ दङ। आं नोंखौ जोंनि न'आव लिंलांनो हानाय नङा। अन्नानै प्लिज गार्डेनाव थ'दो। आं बेवहायनो गासै बाथ्राखौ नोंनो खोन्थाजोबगोन। थ'दो बिदिब्ला गार्डेनावनो। ओमफ्राय बुंदो हेलेना, नोङो आंखौ 5 बोसोरनि गेजेराव गोसोखांदोंना गोसोखाङाखै? नोंलाय आंखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै? आंथ' नोंखौ सानफ्रामबो गोसोखांबाय थायो। आंबो नोंखौ सानफ्रामबो गोसोखांबाय थायो। खामानि मावनायाव, ओंखाम जानायाव, उन्दुनायाव, गासै खामानियावनो आङो नोंखौ गोसोखाङो। नाथाय मा खालामनो, समायखौ लाबाय जेब्ला जोंनि मोजांनि थाखाय सहायनानै थाखानांखागोन ना। जेबो उफाय गैयैयाव नोंनि फट'खौनो नायना थायो आङो। आरो माब्लाबाथ' नोंनि फट'खौनो नायै नायै रायज्लायफ्लांगुलायथारो आंबो। नाथाय लिंसार, मोनसे खोथा जाबाय नङा? मा खोथा? लिंसार, आइया आंखौ गुबुनजों हाबा हरनो थाखाय रादाय खाखाबाय। मा होनखो नोङो हेलेना? नोंसिनि आइया गुबुनजों रादाय खाबाय? औ लिंसार, आइया आंखौ गुबुनजों हरनो थाखाय रादाय खाखाबाय। फैगौ रबिबारावनो आंनि जुलिया जागोन। हेलेना, नोङो बेफोरखौ मा बुंदों? बे बाथ्राया सैथोमार ना? औ लिंसार, बे बाथ्राया सैथोमार। आइया आंखौ गुबुनजों हरनो थाखाय रादाय खाबाय आरो बे हाबाया फैगौ रबिबारावनो जागोन। नाथाय आं राजि जायाखै लिंसार। आं दाबो नोंनि थाखायनो दङ। 5 बोसोरनि गेजेराव आंखौ गोबां मानि सेंग्रा नायफैदोंमोन, नाथाय आं रावजोंबो जाहराखै। नोंनि थाखायनो, नोंखौ मोजां मोननायनि थाखाय आं दिनैसिम नोंखौ नेना दङ। नाथाय आइनि माखासे गाज्रि बुंनायाव आरो रायबाय थानायाव आङो बे हाबानि थाखाय जानो गोनां जाबाय। नाथाय हेलेना, नोंथ' आंनि खोथाखौ नोंसिनि आइनो खोन्थानो हायोमोन ना?
आं खोन्थादोंमोन लिंसार, नाथाय जोंनि आइया खोनासंथाराखै। हेलेना, आं नोंखौ फंसे खोथा बुंनि। बुं, मा खोथा? नोङो आंखौ मोजां मोनमारोना? बेखौबो आरो सोंनांगौनि खोथा दं नामा? आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो आंसो मिथिगौ, आंनि गोसोआसो मिथिगौ आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो। नोंनि थाखायनो आङो एसेबां गोबाव माने नेना थाबाय, आरो आं नोंखौ मोजां मोनाब्ला आं सोरखौथो मोजां मोननो? बिदिब्ला नोङो दिनै आंजों थरफादो, अराय समनि थाखाय आंनि हिन्जाव जानो आंनि न'आव। मा होनदों नोङो लिंसार? अराय समनि थाखाय आङो नोंजों थांफानोसै? औ हेलेना, अराय समनि थाखाय आं नोंखौ दिनै जुलि लानो आं लांफानोसै। थांगोन ना? नोंनि थाखायनो आं एसे गोबाव माने नेनांबाय, रायजाबायबो बुजाबायबो आरो बुजाबायबो आङो आइजों, आरो आं थाङालाबानो थागोन नामा? बिदिब्ला हेलेना, बारा गोबाव खालामला, आं दिनै लांफाखानोसै नोंखौ। आं दिनै लांनो होननानैसो फैखादों आङो। थुदो आंनि न'आवहाय। मा जाखो? थाङा नामा? नाथाय आइया आइ जाबाय थागोन उनावहाय, नों थुदोल' आंजों। बिदि नङा, सिगाङाव मोदैया फुगारग्रो आरो एसे मिनि, होमबासो आं लांगोन। थुदो। औ, बिदिसो जानांगौ दा। थुदो।